खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ 16 आगस्तनिफ्राय आसामाव आनलक 3.0 गोदान गाइडलाइन फोसावबाय। इन्टारनेशनेल फुटबलार हलिचरन नार्जारिया हायद्राबाद एफसिजों एग्रिमेन्ट खालामबाय। बनरगाव बियाबाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 300निबो बांसिन सोद्रोमाफ्रा इउपिपिएलआव आखाइ हमफैदों। सनितपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सानै सुबुंनि जिउ खहा। खलायगावनि एमएलए महेश्वर बर'नि देहायाव कभिड-19 पजिटिभ। डिफु ओइचएस स्कुलनि प्रिन्सिपालआ कर'नाजों जिउ गोमाबाय। क'क्राझार बार एस'सिएशनआ सोमावसारदों। दानिया आबुं रादाब। फैगौ 16 आगस्त रबिबारखालिनिफ्राय 31 आगस्तसिम आसामाव आनलक 3.0 सोलिगोन। आनलक 3.0 नि थाखाय रायजो सोरखारा माखासे गोदान नेमखान्थि आरो गाइडलाइन फोसावनाय जादों। आनलक 3.0 नि बे गोदान गाइडलाइना जादों रायजोनाङै मोनाबिलिनि 9:30 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कार्फिउ सोलिगोन। फुंनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 9 रिंगासिम दखान आरो फालांगियारि फसंथानफोरखौ खुलिनो हागोन। सप्तायाव समबारनिफ्राय शुक्रबारसिम मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव 50% दावबायारिफोर लानानै हान्थामेला खालामनो हागोन। गुवाहाटी नोगोरमायाव 50% दावबायारिफोर लानानै सिटी बास सालायनो हागोन। नाथाय हान्थामेला गारिफोरा कर'ना भाइरासनि थिखानाय नेमखान्थिखौ मानिना सोलिथारनांगोन। सुबुं थुबुर जानाय जायगायाव गुटखा आरो जौ लोंनो मोननाय नङा। जायखिजाया धोरोमारि हाबाफारि, समाजारि हाबाफारि, राजखान्थियारि हाबाफारि, हारिमुआरि हाबाफारिफोराव सा 50 नि बांसिन सोद्रोमाफ्रा थुबुर जानो मोननाय नङा। अब्लाबो जायखिजाया सुबुं थुबुर जानाय जायगायाव मास्क गाननाया गोनांथार। नाथाय सिनेमा हल, सुइमिं पुल, थियेटारफोरा बन्द थागोन। बेजों लोगोसेनो कन्टेनमेन्ट जनफोराव जेबो सोलायनाय एबा राहाफोर थानाय नङा। मख'थावना दि सनिबार आरो रबिबार सप्तायारि लकडाउनआ सोलिबाय थागोन। आसामनि गेलेमु बिथिङाव मोनसे मोजां खौरां। आसामनि इन्टारनेशनेल फुटबलार हलिचरन नार्जारिया आइएसएल नि थाखाय गोरोबथा खालामबाय। आइएसएल टीम हायद्राबाद एफसिजों लोगोसे हलिचरन नार्जारिया बिस्तिबारखालि गोरोबथा खालामबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला टीम इन्डिया सिनियर टीमनि मिडफिल्डार हलिचरन नार्जारिया बोसोरनै बुब्लिनि थाखाय हायद्राबाद एफसिजों गोरोबथा खालामदों। क'क्राझाराव जोनोम मोननाय 26 बोसोर बैसोनि हलिचरन नार्जारिया आइएसएल नि जानो गोनां गुबुन मोननै सिजनआव हायद्राबादनि जानानै गेलेनो थियारि जाबाय। मख'नो गोनांदि हलिचरन नार्जारिया गिबियाव गवा एफसि, नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो केरेला ब्लास्टार टीम जानानै आइएसएल आव गेलेखांबाय। बेखौबो मख'नो गोनांदि थांनाय 2010 मायथाइनिफ्रायनो हलिचरन नार्जारिया इन्डिया टीमआव गेलेबोगासिनो दं। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लोब्बा लानानै मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव हाबफैनाय आरो जयेन जाहैनायफोरा बे समाव बिटिसिनि गासैबो बियाबफ्रावनो सोलिगासिनो दं। बबेखानि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 9 नं बनरगाव बियाबनि इउपिपिएल हान्जानि बिजाथि प्रकाश ब्रह्मखौ बिटिसि बिसायख'थियाव देरहासार खालामनो थाखाय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 300निबो बांसिन सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैयो। मागुरमारिनि बिनापानि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बानजायनाय मोनसे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ इउपिपिएल दोलोआ बरायनानै लायो। बे बरायनाय हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि लेङाइ नेहाथारि रोनगोरा नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो दि सोलायनायनि बारहावाजों उदालगुरिनिफ्राय श्रीरामपुरसिम जेब्लाबो सुबुंफोरा दोलै नोगोरै इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैगासिनो दं। दिनैबो एबिएमसुनि बारग' बिबानगिरिमोनजों लोगोसे सा 300निबो बांसिन सोद्रोमाफ्रा इउपिपिएलजों गोदानै आखाइ हमफैदों। बबेखानि इउपिपिएलआ बिटिसि बिसायख'थियाव 26था मासि लानानै देरहासार जागोनना रोखा आरो 30निफ्राय 35 मासियाव देरहासार खालामनो थाखाय खामानि मावगासिनो आरो बिटिसिआव इउपिपिएल लानो सोरखार दागोन होननानै रोनगोरा नार्जारिया बुंथियो। बिस्तिबारखालि हराव सनितपुर जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथायाव सानै सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सानैया गोब्राबै जखम जायो होननानै मिथिनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला बालिपारानिफ्राय जामिगुरि फारसे थांनाय AS12 AC 8596 नम्बरनि बलेर' पिकआप गारिया लामा सेराव लाखिनानै दोननाय AS12 E 5227 नम्बरनि ट्रेकआव उनथिंनिफ्राय सौग्राव होयो। बे जाब्रबथायाव कपिल कुर्मी आरो स्वप्नादीप कुर्माकारमोना जाथायसालियावनो जिउ गोमायो। गुबुन फारसे बे जाब्रबथायाव गोब्राबै जखम जानाय यमुना गरायक आरो राजा गरायकमोनखौ ट्रिटमेन्टनि थाखाय साखाथिनि सुबुंफोरा तेजपुर मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानैबो सुलुङाव मिथिनो हादों।
उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव थानाय खलाइगाव बिधानसभानि एमएलए महेश्वर बर'नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हादों। बबेखानि बिपिएफनिफ्राय एमएलए महेश्वर बर'जों लोगोसे बिनि नखरनि सा 6 सोद्रोमाफोरनि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननो हादों होननानै मिथिनो मोन्दों। बे समाव एमएलए महेश्वर बर'नि देहायारि हालोदखौ नायनानै बिखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज फरायसालिनि कभिड-19 देहा फाहामसालियाव एडमिट खालामनानै कर'ना ट्रिटमेन्ट खालामनाय जाबाय होननानैबो सुलुङाव मिथिहोदों। मख'नो गोनांदि महेश्वरनि सिगां आसाम बिधानसभानि लेङाइ बुंथिगिरिखौ लाफानानै गोबांसा एमएलएफोरा गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय। दिपु हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल बेन्जामिन टेरांआ गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव जिउ गोमाबाय। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय हायात हस्पिटालाव दिपु ओइचएस स्कुलनि प्रिन्सिपाल बेन्जामिन टेरांआ दिनै फुंबिलियाव जिउ गोमाबाय होननानै मिथिनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 1 आगस्ट खालिनो बेन्जामिन टेरांनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हादोंमोन। बेनि उनाव बेखौ दिपु मेडिकेल कलेजनि कभिड-19 देहा फाहामसालियाव एडमिट खालामनाय जादोंमोन। नाथाय साननैनि उनावनो साबसिन ट्रिटमेन्टनि थाखाय बेन्जामिन टेरांखौ दिपु मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनिफ्राय हायात हस्पिटालाव लाबोनाय जादोंमोन। क'क्राझार बार एस'सिएशननि बानजायनायाव बिस्तिबारखालि क'क्राझार जिल्ला आरो सिजन बिजिरसालिनि लांगोनायाव बिजिरसालिनि खामानिफोरखौ जागायफिननो आरो बार एस'सिएशननि मावख'खौ खुलिफिननांगौनि दाबि दैखांनानै 1 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव एस'सिएशननि गोबांसा दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। बे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार बार एस'सिएशनआ जिल्ला आरो सिजन बिजिरसालिनि जोहै गोजौसिन बिजिरसालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालि बार काउन्सिल अफ आसाम बार काउन्सिल अफ इन्डियानिसिम गांसे गोसोखांलाइ दैथायहरदों। खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव क'क्राझार बार एस'सिएशननि लेङाइ आफादगिरि आब्दुल कादिरआ बुङोदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो बार एस'सिएशनखौ बन्द' खालामनानै दोनदोंमोन, जायनि थाखाय मावफारियाफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बेनिखायनो रायजो नाङैनो बार एस'सिएशनखौ खुलिनो आरो बिजिरसालि खामानिफोरखौ जागायफिननो थाखाय सोमावसारनाय हाबाफारि लानो गोनां जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।